घुस लागिरिफोरा दिनैनिफ्रायनो सांग्रां जादों नङाब्ला गोजाननि आलासि दाहैगोन। बे बारनिफ्राय नोंथाङा सिरियै घुस लागिरिफोरखौ भिडिअ सेबखांना लाखि आरो आसाम पुलिसा सिरियै हरखुमा अब्लानो घुस लागिरिनि हेंथायै आसाम पुलिसा राहा लागोन। नोंगौ आसाम पुलिस बिफाननिफ्राय मोनद' गोनां नम्बर फोसावदों। बे नम्बरनि गेजेरजों नोंथांनि मोखाङाव सोरबाफोर घुस लानाय नुदोंब्ला सिरियै भिडिअ खालाम आरो बेनिफ्राय दैथायहर नैबे मोनद' गोनां नम्बराव। मा बे गोनां नम्बरफोरा नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिया लाबोदों। 6026901243 बे नम्बराव WhatsApp नम्बर टोल फ्री नं 180034537767 03612462295 6026903481 6026903483 6026903418 आसामनि गिबि मन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया जाख्लायनायनि बेरेखायै गोख्रों राहा लानायखौ नुनो मोनगासिनो दं। जायखिजाया मावखुलि सोरखारारि बिबानगिरिफोरखौ गोख्रों नोजोर लाखिगासिनो दं। बे समावनो आसाम पुलिसनि मोनद' नम्बर फोसावना फोरमायदों। बहाबा बबेयावबा रां जाख्ल'नाय नुदोंब्ला सिरियै भिडिअ खालामना ला आरो आसाम पुलिसनो मोनद' नम्बर होनाय दैथायहरनो खावलायदों आसाम पुलिस बिफाना। नम्बरफोरखौ आरोबाव बुंबावनि WhatsApp नं 6026901243 टोल फ्री नं 180034537767 03612462295 6026903481 6026903483 6026903418 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।